नाखौ फाननो लांगोन होननाथ' बुंबाय र'। आं जेबो रोंनायबो नङा खोमा। आगोलो मैगं थाइगंफोरखौसो फाननो लांफेरदों। नाखौ फानफेराखैमोन आं। माथो खालायनो आरो। समजों लोगोसे बेबायदिनो थांफानांसिगोन दे आरो। फानफेरिखौबो फाननांगोन, मावनाङिखौबो मावनांगोन। समासो मिथियो। आंलाय माब्लाथो सानदोंमोन बेफोरखौ खालायगोन होननानै। थेवबोथ' दा खालायनांगौ जाबायना। गरफा गरनै ओंखारनायाबो अबेनिफ्राय मोननो। मेचिनाबो हामा जानानै थाबाय। नङाबा बेनिफ्रायनो एसे एनै गरफा गरनै ओंखारगौमोन। दा मेचिनखौ फाहामनोबो फैसा नांगौनो। 1000सेनि बारा नांगोन होननानै बुंदों। मायाबा गाज्रि जादों होनना बुंदों। दा बेफोरखौनो मावथ'नोसै। माथो खालायबावनो। मा जानोखाय ना फाननो लांबालाय? खामानियालाय मा? जेबो फिसा गिदिर थाया। थांगोन आं। जेरावबो फैसायासो इम्पर्टेन्ट। फैसानिसो बाथ्रा फैखायो। खामानिया फिसायानो जा गिदिरानो जा जेरावबो फैसाखौसो नांखागौ। माथो जानो ना फाननो लांबालाय? आं फानफेराखै दिनै। थेवबोथ' बेबो मोनसे एक्सपिरियेन्स जागोन आरो। जिउआव हान्थिलांनो थाखाय बेफोरखौलाय मोनफा मोनफा खामानि मावखानांगोन। लाजिनालाय मा जानो? बिहामजो रावबो गैया ना मायोहाय बिसोरालाय? जिरायनोसै दे आङो। हनै आफासो माथो। जिरायबाय? दे जिराय। औ बिहामजो, खेबसे खबर लानो होननानै फैबाय दे आङो बिहामजो। हामदों दे आफा, हामदों। फैनांगौ बेबायदिनो गेजेर गेजेर। थाबायनांगौ एसे। बिहामजो, हानाय मानि थाबाय र' बिहामजो। बोरायबायबो ना। औ आफा, अबावलाय। जोंफोरबो बुरिबायानो। मानसियालाय बेबायदिनो बोरायोबो बुरियोबो होनलाय। अबावथ' खारग'नो। औ, बे माबा आबौआलाय? आबौआ मोजां मोनबायना एसे बिहामजो? गैया आफा, अबाव मोजां मोननो। दङ बेबायदिनो। मा बेमाराव हमनो मोनखो बेखौलाय, बेफोर बेमारालाय? मोनथिलाहाय आफा, मा बेमार बेफोरबो। नै बिहामजो, नै माबानो नोंसा हा फाननो नागिरदोंनो? औ आफा, हाखौनो एसे फाननो नागिरबाय र'। फिसाज्लाया मोजां थानायाव लादोंमोन 10 बिगा। बेखौनो आधा बिगासो फाननोसै सानबाय आफा। जोंहा फिसाज्लाया बायनो नागिरदोंनो जोंग्लावआ, नंगौना नङा? औ आफा नंगौ, नोंसा जोंब्लावनोनो फाननो नागिरदोंमोन। आं आरो नंगौना नङा, मा बिहामजोआलाय हा फाननो नागिरदों होननानै खोनाबाय थानायखाय फैबाय दे आरो। औ आफा, फाननोथ' गोसो गैथारामोन। नै थाइसेबो फैसायानो गैया जादों सासेयाबो। मुलिफोरा बिराद दाम। सोलिनोनो हाला। दखानाबो जायाखै, मायबा मेचिन हामा जादोंनो। दा फैसाबो नांगौ जादों मेचिनखौबो फाहामनो। न'खराबो सोलिनो बिराद खस्थ' जादों आफा। बेनिखायनो हाखौनो आधा बिगासो फाननो नागिरबाय आङो। दे माथो खालायबावनो आरो। बे खैफोदनि समाव हाफोरानो एसे खामानि फैयो आरो। थाखा फैसा गैयियाव जोंफोर गैजा रोङि मानसियालाय बे हाफोरखौनो फानाबा अबावथ' मोनबावनो, सोरथो हरबावनो। बिराद दुखुहाय आफा आंनि जिउआ। हमनोनो हाला मा खालायनांगौ मा मानांगौ। सुखुखौनो मोनला जिउआव। दे बिदिनोसै आरो मानसिनि जिउआलाय। आयंआलाय अबाव? सुदेम आयंआ नुवाखै माथो, गैया नामा? बिहामजोआ नै एसे गामियाव ओंखारलांदों। दे होमबा बिहामजो, थांसै आंबो। थांसै? र' आफा, साहा लोंलां र' आफा। नै आं साहा फुदुंखादोंमोन। गाइखेर दङ दे आफा, कापसे लोंलांदो साहाखौनो। जेबोथ' मोनजाखाया। गैयाबो मा जानो आफा, साहाखौनो लोंलां। साहा फुदुंदों? दे होमब्लालाय लोंलांसै होमब्लालाय, फुदुंदोंब्लालाय। औ आफा फुदुंदों। दे जिरायथ' नोङो दे। दे। बाबा, नों उन्दुनो बाया नामा? इसिबां उन्दुबाय थायो। नों आबौसो जाबाय। ओइ बाबा, हाथायाव थांनि थु साना भाजा जानो। आं साना भाजा जानो मोजां मोनसोयो। आइया माबा जानोनो होआ। नोंसो जानो होयो बाबा। दाबो मोजां जाया नोंनि बेरामा। मा बेराम बिलाय? बियो मा चाइनिस बेराम नामा? मोजां जानो रोङा। आं रागासो जोंबाय नोंखौ बाबा। खालि बेराम लोमजाबायल' थायो। हे? बाबाया मिनिदों? बाबा, नों नायनो हादों मोजाङै? मेगनबो मोख्रेबदों, आंखौ नायदों। बाबा नों मिनिदों? बाबा? आबैनो खिन्थानि आङो। बाबाया मेख्रेबबाय थादों मिनिदों होननानै। बाबाया मिनिदोंथ' दानि। मिनिथारदों
खोनादों आं नुदों नुदों आङो आबैनो खिन्थागोन बाबाया मिनिदों बाबाया मोजां जासिगोन खोमा बाबाया मिनियानो नङाबा मिनिदों आबै बाबाया मिनिदों आबै अबाव नोङो बाबाया मिनिदों बासा बाबाया मिनिदों मेम साहब देखो ना क्या हुआ शांति अरे मेम साहब आपने बोला रोनी बाबा के लिए अंडा और मैगी बना के टेस्टी करके देना है रोनी बाबा को मैंने दिया लेकिन रोनी बाबा ने खाया ही नहीं सारा फेंक दिया क्या रोनी ने कुछ नहीं खाया आज भी फेंक दिया हाँ मेम साहब वो बहुत मतलब वो चिड़चिड़ा करता रहता है कुछ भी नहीं खाया सारा का सारा फ्लोर में फेंक दिया इतना टेस्टी बनाया था मैंने ये रोनी दिन ब दिन बदतमीज होते जा रहा है 4 साल का हो गया है रोनी लेकिन आज तक नहीं सुधर रहा है दिन ब दिन बदतमीज होते जा रहा है मेरी लाइफ में मुझे सारे के सारे लोग बदतमीज ही मिले हैं बच्चा भी हुई है हस्बैंड भी हुई है हस्बैंड के लोग घर के लोग भी हुई हैं सारे के सारे बदतमीज हैं मेरी लाइफ में एक भी अच्छा इंसान नहीं है जितने भी है सारे के सारे बदतमीज और खराब है कहाँ है रोनी कहाँ है मैम साहब वो स्टेप में खेल रहा है सानफ्रोमबो गेलेनाय र' अख्रा जातनि फिसा मोनदों आंबो जानाय लोंनाय जेबो गैया खालि चक्लेटल' जायो चक्लेट जय जायो बेमार जानानै थैनो गोसो जादों खोमा गथ'फोराबो साला माबायदि फिसा मोननांगौ माबायदि फिसा मोनदों आङो मा जानायनि आंखाल दङ आंनि न'आव गासिबो दंजोबो थेवबो मोनसे मोजां बुस्थु जाया बे गथ'आ चक्लेटखौल' सिनायो आरो गेलेनायखौल' सिनायो माबायदि गथ' जोनोम होखौ आङो मालायफोरा मोनजायैनि थाखाय बिबथिं गोलैनाय बुस्थुफोरखौनो जालाबायगोन बिहा आरो थाखानाय बुस्थुखौनो जानो बायो र' दिनै बिखौ आङो सोबायाबा मानसि नङा बिखौ बुखागोन आं दिनै बिखौ नायनासो दं आङो बे फिसाखौबो जेथिंबो सान्थि गैया बे जिउआव गथ'आबो सान्थियाव थानो होआ आंखौ हाखौ फाननो गोसो गैथारामोन आङो आबै मा जाखौ मा गाख्रबलाबायखौ आबै हा मा जाखौ मानसियालाय मा मिनिबाय थाखौ आबै बाबाया मिनिदों मा मिनिदों बेनिफ्राय मोजाङैनो मावदों बाबाया मेगनफोरखौ ओरै मोख्रि पिटादों हे नंगौना नङा नों नुमारनाय थनाय औलै मावदों आं नुदों आं बाबाखौ रायबाय दंमोन मानो हामा होननानै बेयावनो मिनिदों थनाय आयु इसोर भगवान नंमारगौ माथो मानसियालाय मा मिनिस्लु मिनिनाय बायदि थाबाय थादों सिगोन बाबाया हामबाय आबै डक्टरा बुंदोंमोनानो लासै हामलांगोन होननानै बेनिखायनो डक्टरा बुंदोंमोनबो मोजां परिस्थिति मोजां जायगायाव दोन होननानै जानला मोनला बाथ्रा खोनासंनो नाङा माबा नाङा मोजाङै बेबहार खालायबाय था लासैनो मोजां जालांगोन होननानै बुंदोंमोन बेनिखायनो आं नोंसा बाबाखौ बेयाव लाबोदोंमोन आयौ आंनि फिसाया माथो होनो हायाखैबाबो एसे माबाबाय मानसिया हामसिगोन बियो आखाइफोरखौबो सिमावदों माथो आगोल मोजाङै हारसिं सिमावनोनो हायामोन मेगनफोरखौबो खोमोरलाय खामबाय थादों माथो मिसिबलाय माबालाय हामसिगोन बियो मास मोननैसोनि उनावनो मोजाङै हामथारसिगोन बियो मोखाङाव मिनिनाय दङ आया फैगोन र' नोंसायाबो नुबाथ' रंजाजोबगोन बियो नुदोंना बेयाव लाबोनायखायसो मानसिया एसे मोजां जाबाय नङाबा बे फारनायाव थानायमोनब्ला मोजांखौनो जानाय नङामोन बियो बे माबा माबि खोनासंहोबाय थागौमोन नांज्लाय खमज्लाय बेबायदि न'खराव थानाया मोजां जाखायाना बेमारिफोरखौ ओरैनोबाबो मोजां परिस्थितिफोरावसो दोनखानांगौ बेनिखायसो लाना फैखादोंमोन आं बिखौ दे इसोरनि अननायाव लासैनो बेबायदिनो हामलांथोंसै आंनि फिसाया खर'बो सिमावलायदों माथो एसे आबा राराय जों रायज्लायनायखौ हमनो हादोंना नोङो खोनाबाय थादोंना मोजाङै हमनो हादोंना हामसिगोन दे नोङो फिसा टेनसन लानाङा नोङो एखे मोजाङै थाब मिनि रंजा खुसि होमब्लासो बेमारफोरा हामोनो मालाय टेनसन लाबाय थानाङानो दे हामलांगोन दे फिसा हामलांगोन नै हामबायानो नोङो नोंखौ एसेबां थाब हामगोन होनना सानाखैमोनानो फिसा नों बेसेबां मोजां जालांबाय थाबनो नुदों आबौ खायखि मावदों नोंसा बाबाया नुदोंना नुदों बाबाया क्रिकेट बल गेलेनो हाग्रा जासिगोन बाबाया मोजां जाबानो आं साइकेल नांखागोन आंनो साइकेल सिखायगोन आं बाबाजों साइकेल सालायगोन आङो बाबाजों आबौ हागोन दे हागोन बाबाया मोजां जाग्रोथोंसै नों बाबाजोंनो साइकेल सिखायनो हागोन बाबाया सिखायना होगोन ना आं आइखौ लिंनो थांसै
आबौ र' खारथिंला खारथिंसि नोङा आइया फैगोन ना माबालाय थां लामायावल' थां लामानि बायजोआव थांनाङा दे औ जागोन आं आइखौ लामायावल' नेगोन आयौ इसोर आफा बोराइ बाथौआ आंनि आरज गाबनायखौ खोनाहरबायलै खोनासंबाय इसोर नों नायहरदों आरो मोजाङैनो खेबसे नायहरथारबावदो फिसाखौ मोजाङैनो थाबनो फाहामथारदो ओइ जोंहा बाबाया हामबाय मिनिदों फै जोंहा बाबाखौ नायनोबा फै मा होनदों आबौ जोंफोरनि बाबाया मिनिदों हामसिगोन ओरै आथिं आखाइफोरखौ सिमावदों ए नंगौ आबौ दे हामथों फै नायनो थांनि बाबाखौ फै आबौ दिनै थांला दे आबौ दे आं माबायावसो थांनो नागिरदों स'आव थांनो नागिरदों दे नोङो मोजां मोनाखै होनब्ला जोंहा बाबाया मोजां जानायखाय मोनदों आबौ मोनदों नै गाबोन फैगोन आं माइ सौनो दङ जोंहा दे माइ सौखांनानै गाबोन फैगोन दे आं दे आबौ दे माइ सौनो दं औ गाबोन फैगोन आं आबौ दे औ दे आइया दाबो फैला ओइ आब' मा जाखो राजा मालाय गुथाल आब' जोंहा बाबाया हामबाय मिनिदों माब्ला आगोल मिनिनो हायामोन ओरै मेगन बेललावलाव खामनासो नायबाय थायोमोन मिनिदोंबो आबैखौ नायदों आंखौबो नायदों बेनिफ्राय ओरै सिमावदों गोन्नाफोरखौबो नंगौ दे हामगोन दे होमब्ला गुथालनि बाबाया हामसिगोन ना औ फै नायनो थांनि बाबाखौ नायनोबा हामबाय बाबाया थांगोन आं दखानाव थांना फैगोन दे बेनिफ्राय हाबगोन दे दायो हाबगोन आं दे नोङो फैयाबालाय बाबाखौ नायनो फैगोन राजा फैगोन जोंहा खामलाफोरनो साहा होनांगौ साहा आरो बिस्कुट लायनो थांनो नागिरदों आं दखानाव नों थांनो आं थाङा आबैया थांनो होआखै नंगौ दे होमब्लालाय थाङाबालाय आं दायो फैगोन दे फैथार दे आब' हे लोगोफोर आं सुदेम खुलुमबाय आसा खालायो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं होननानै लोगोफोर आंनो नोंथांमोननि सापर्ट नांगौ आंहा मोनसे गोदान चेनेल खुलिबावदों दे लोगोफोर बे गोदान आंनि चेनेलाव फेशनजों रिलेटेड भिडिअफोरखौ मोनगोन नोंथांमोना गस्ला बानायनाय काटिं खालायनाय बेनिफ्राय रिसाइकेल बुस्थुफोरखौ बानायनाय गोदानै बानायनाय अल्ड बुस्थुफोरखौ गोदानै बानायफिननाय बेनिफ्राय आर्ट एन्ड क्राफ्ट फेशनजों रिलेटेड जुवेलारि बानायनाय बेफोरखौ गासैखौबो मोनजोबगोन नोंथांमोना होमब्ला लोगोफोर नोंथांमोना थांनानै नायहैदो आंनि चेनेलखौ सापर्ट खालायदो अनदो लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालायदो लोगोफोर चेनेलनि मुङानो जाबाय दैमारिस फेशन एन्ड क्रिएशन आङो लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै होबाय लोगोफोर थांनानै नायहैथारदे दाबाव बाय नायहैथारदे लोगोफोर बावगारथारनाङा बाय थेंक इउ